आलासि रिसिपसन आलासि दंफैयो उथुमसार दङ बेखौ रिसिभ खालामनांगौ गोदान आलासि फैयोब्ला बेखौ रिसिभ खालामा आरो गेटजों सोहरनांगौ बेनो आंनि खामानिया आदसा बिथनालाय बेसेबां मोनो बेथनाथ' बिदिनो 1 लाखसो गोलैसिगोन दिनै ने सानसेयावनो दे बिथाङा नै जोङो बिथना 1 लाख जासैनो चिरां डिस्ट्रिक्टआव गुड लाक बोनायमोन नामा नो थेंक्स सिगारेट नो थेंक्स बिदि निसा बुस्थु जागोन हाग्रा गैयाला माजों जाखादा जोंनि खेला स्टार्ट जानोसै बेनिखायनो जायफ्रा दासिमावबो बाहेरायाव दङ गोख्रैनो हाबफैदो कमिटिनिफ्राय खावलायहरनाय थाबाय जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे धन्यवाद थाबाय
सोरनिबा स्कुटिनि साबि गोमानानै दङब्ला पकेटाव मोनाखैब्ला साबिखौ कमिटियाव फैदो स्कुटि टिकेट काउन्टार खाथियाव दोननाय बाइकनि स्कुटिनि एबा साबि गोमानायब्ला फैदो कमिटियाव र' दा गसं आं एसे जमबोनि थांबाय दासोलै ने गला गोजौ थांनायसो बायदि मोनबाय आं गलाखौनो आयै फाटाखौ मोनाखिसै फाटा आस्थे जोबाय समान जानानै दं 어나 그죠? 가만히. 뭐라 자네. 뭐라 그죠? 뭐라 그죠로 제가. 얘네 비르랑가 말이야 뭐야 몰라가. 세르다 이신에 못하는 아니야. 그러면 안 드시게 된대요. 얘네 몰라. 뭐야 이거. 하이드롤릭